खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। बर' रावा लोगो सरकारि राव महरै गनायथि मोननायनि उनाव गिबि खेब आसामनि रायजो बेंगिरिया बर' रावजों सामन लिरदों। जाय सामननि गेजेरजों आसामनि रायजो बेंगिरि बिथां जगदीश मुखिया लिरदों दि 12 जुलाइ 2021 खालारखालि 2021 मायथाइनि बाजेट जथुम्मानि थाखाय फुंनि 9:30 रिंगायाव जिरायनो थिनदों। मख'नो गोनांदि बर' रावा आसामाव मोनसेनि उनाव मोनसे जायगा मोननो थांगासिनो दङ। थांनाय माखासे सान सिगांसो बर' रावखौ आसाम बिधान सभायावबो बाहायनायनि थाखाय सावरायलायनाय जादोंमोन आरो फैगौ डिसेम्बर दानावनो बर' रावखौबो आसाम बिधान सभायाव बाहायनाय जागोन होननानै आसाम सोरखारा खोथा होदोंमोन। बेनि उनावनो आसामनि रायजो बेंगिरिया गिबि खेब बर' रावजों लिरनानै बिथोनलाइ हरनाया गासै बर'फोरनि थाखाय गोग्गाथाव। 15 जुनाव ओंखारनो हागौ गोदान एसअपि आरो गोदान एसअपिआव दा सोलिबाय थानाय नेमखान्थिफोरा आरो गुरुंसिन जाबावनायनि आसा दङ। बे खोथाखौ बुंथिदों सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा बुंथिदों दि रायजोआव कभिड-19 टेस्ट खालामनाय आरो भेक्सिन होनाय हाबाफारिया बांगासिनो दङ। फैगौ 21 जुननिफ्राय भेक्सिन होनाय हाबाफारिखौ बांहोबावनानै फैगौ 15 आगस्तसिमाव गासैबो भेक्सिन होनाय हाबाफारिखौ फोजोबनो थांखि लादों सावस्रि बिफाना। रायजोआव सोरखारा कर'ना भाइरासनि सायाव सांग्राङै खामानि मावनायनि थाखायनो रायजोआव दा कर'ना भाइरासनि गोसारनाया खम जालांनो हमदों। बेनिखायनो 15 जुनाव गोदान एसअपि दिहुनोब्ला गोबां नेमखान्थिफोरा सोलाय सोल' जागोन होननानै मिथिहोदों बिथां केशव महन्तआ। बिटिआर टेट पास जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मिथिहोदों दि बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि टेट प्रभिजनेल केन्डिडेटफोरनि लिस्टखौ फोसावबाय। लिस्टखौ नायनो थाखाय बेनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जाबाय। नोंथाङा जुदि नायनोबा थांनानै नायहैनो हागोन। बेनि अनगायैबो सरकारि साख्रि लानो हास्थायग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थाबैनो हाग्रा बिफान एबा फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारगोन। बे खोथाखौ आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लाबैद्य बिथाङा फोरमायथिदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि हाग्रा बिफानाव फ्राय 3,000सो पस्ट लांदां जानानै दङ। 3,000 लांदां जानानै थानाय पस्टनि मादाव 1,200 पस्टनि थाखाय सिगांनो फोसाव बिलाइ फोसावनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय बिजाथिफोराबो एप्लाइ खालामखांखाबाय। नाथाय कर'ना भाइरासनि गिबि दोहौ आरो बिटिसि बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि थाखाय आनजादफोरखौ खुंफुंजोबनो हायाखैमोन आरो दा आसाम सोरखारा आद्रा थानाय 1,700 पस्ट लांदां जानानै थानाय हाग्रा बिफाननि थाखाय थाबैनो फोसाव बिलाइ फोसावनानै होगोन होननानै मिथिहोदों। पृथ्वीराज देब नारायण बिथाङा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि हेंथायै गोख्रों बिबुंथि होदों। थांनाय 4 जुनाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अफिसनिफ्राय ओंखारनाय नटिस, जाय नटिसआव मोन 6 डिपार्टमेन्टनि खामानिखौ नोजोर लाखिनाय आरो सामलायनायनि गासैबो बिबानखौ बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि डिसिफोरनो होनाय जादों। बे नटिसखौ गनायनानै लानो हायाखै बिपिएफ हान्जाजों लोगोसे पृथ्वीराज देब नारायण बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै बुंथिदों दि 6 शेड्युल बिटिसिनि मोनखानाय गोहोखौ प्रमद बर' बिथाङा गावनि राजखान्थि गोरोन्थिनि थाखाय खोमानानै लानो थांगासिनो दं होननानै। लोगोसे बिटिसिनि बे गोहोआ बर'नि गासै आफाद जेरै एबसु आरो माखासे लोगोसे बर'नि रायजो राजाफोरनि थैजों सोरजिनाय, बेखौ बर'फ्रा बावनानै दाथां होननानैबो बुंथिदों बिथाङा। बिथां पृथ्वीराजआ 4 जुनाव ओंखारनाय नटिसनि सायाव प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामदों दि बिटिआरनि मोन 6 डिपार्टमेन्टफोरखौ नोजोर लाखिनाय आरो सामलायनायनि थाखाय प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि मावख'गिरि इएम आरो एमसिएलएफोरनि सायाव फोथायनाय गैया नामा होननानै, जायनि थाखाय बिथांमोननो बिबान होनो नागारै डिसिफोरनोसो बिबान होनो गोनां जादों होननानै बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो 5 जुनाव ओंखारनाय नटिस, जाय नटिसआव एडिशनेल डिपुटि कमिशनार अफ क'क्राझारनिफ्राय ओंखारदों दि जेराव बिटिसिनि अफिसफोरनि हेड अफ डिपार्टमेन्ट, डाइरेक्टर, एडिशनेल डाइरेक्टर्स आरो जइन्ट डाइरेक्टर्सफोरखौ बिथोन हरदों दि बिटिआरनि अफिसफोराव मा खामानि जादों बेफोरनि डिटेल्स एबा आबुं खौरांखौ एडिशनेल डिपुटि कमिशनार अफ क'क्राझार अफिसनि गेजेरजों डिसिफोरनो जमा होनो थाखाय।
4 आरो 5 जुनाव ओंखारनाय बे नटिसनि बायदिब्ला रायजोफोराबो गोबां खस्थ' सहायनो गोनां जागोन होननानै बुंथिदों बिथाङा। मानोना सिगाङाव माबा मोनसे खामानि मावनो थाखाय बिटिसि अफिसावल' थांनो गोनां जायोमोन। दा डिसि अफिसावबो थांनो नांगोन, जायनि थाखाय रायजोफोरा बिटिसि अफिस आरो डिसि अफिसावबो पारसेन्ट होनो गोनां जागोन। आरो सिगां 10 सानाव खामानिया मावफुंजायोमोनब्ला दा 20 सानाव मावफुंजागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। नाथाय डिसिआ जाख्ल'योबा डिसिनि हेंथायै मा राहा लानो हागोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। बेनिखायनो जाख्ल'नायनि हेंथायै डिसिखौ ट्रेन्सफार, सासपेन्ड आरो गोदान एपइन्टमेन्ट खालामनो हानाय कनस्टिटिउसनेल गोहोखौ लानानै फै होननानैबो प्रमद बर' बिथांखौ खावलायो बिथाङा। प्रमद बर' बिथांखौ गोख्रों रावजों बुंथिनायनि अनगायैबो बिपिएफ हान्जाखौबो बिटिसिनि बिधान सभा सेसनाव बाहागो लायैनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारियो बिथाङा। आरो रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनोब्ला बिपिएफ हान्जाया बिटिसिनि बिधान सभा सेसनाव बाहागो लानो नांगोन। लोगोसे बेरेखा हान्जानि गोरोन्थिखौ हमनांगोन आरो मोजां खामानिखौ थुलुंगा होनो नांगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। जिल्ला बेंगिरिफोरा काउन्सिलनि जौसिन जानो हाया, बे खोथाखौ बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। थांनाय 4 जुन खालाराव बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरनो मोन 16 बिफाननि जौगालु बिथांखिफोरखौ नोजोर लाखिनाय आरो सामलायनायनि बिबानखौ होनाय जादोंमोन। बेनि उनावनो बिपिएफ हान्जाया गोख्रोङै हेंथा होदोंमोन आरो बिटिसिनि गोहोखौ डिसिफोरनि आखायाव थांबाय होननानै बुंथिदोंमोन। बिनि सायाव प्रमद बर' बिथाङा मैया खेंफोरथि होदों। बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि बायदियै जिल्ला बेंगिरिफोरनि मावनांगौ हाबाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि जौगालु बिथांखिफोरखौ नोजोर होनाय आरो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावफुंनायाव मदद खालामनाय होननानै। लोगोसे बिथाङा रोखायै बुंथिबावदों दि बिटिआरनि गंब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरनो बिटिआरनि जौगालु हाबाफारिफोरखौ नोजोर होनोसो बिथोन होदों, बिटिसिनि गोहोखौ होआखै होननानै। सासे बिमाया खेबसेयैनो 10 फिसा जोनोम होनानै वार्ल्ड रेकर्ड खालामदों। साउथ आफ्रिकानि गस्यामी तामारा सिथले 37 बोसोर बैसो बिथांनि गोरबोआव खेबसेयैनो 10 गथ'सानि जोनोमा जादों। 10नि मादाव 7 हौवासाफोर आरो 3 हिन्जावसाफोर। बिथां सिथलिया 7 दान 7 सान 10 गथ'साफोरखौ गावनि गोरबोआव लादोंमोन। बेनि उनाव बिथाङा थांनाय समबाराव 10 गथ'साफोरखौ जोनोम होदों। बेनि अनगायैबो बिथाङा 6 बोसोर बैसोनि 2 जावजा फिसा दंखायो। मख'नो गोनांदि सिथले बिथांनि सिगां मेलियान हेलिमा सिसि, जाय थांनाय दानाव मरक्क'आव खेबसेयैनो 9 गथ'सा जोनोम होनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामदोंमोन। दा बे रेकर्डखौबो सिथले बिथाङा सिफायबाय। लकडाउन सिफायनायनि जाहोनाव पुलिसआ सासे सुबुंखौ बुनानै बुथारदों। बे जाथाया नगावनि रुपहि हाटआव जादों। रायजोआव दासान्दि कभिड-19नि थाखाय माखासे थिखानाय समनि उनाव कारफिउ होदों। रिपर्टनि बायदिब्ला कारफिउ सोलिबाय थानाय समाव माखासे सेंग्राफोरा क्रिकेट गेलेगासिनो दंमोन। बेयावनो पुलिसनि हान्जाया फैनानै कभिड-19नि आयेन सिफायनायनि हेंथायै क्रिकेट गेलेग्राफोरनि सायाव गाग्लोबदों आरो सासे सेंग्राखौ बुयै बुयै बुथारदों। बे जाथाया जाखांनायनि उनावनो जिउ गोमानाय नखरनि सुबुंफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा नगावनि रुपहिहाट पुलिस थानाखौ बेंखनफैदों आरो पुलिस थानाखौ अन्थाइ बायदि खुबैनानै दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे दुंहाव थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिस हान्जायाबो आसु गेस आरो उदाङाव गुलि गावनो गोनां जादों। थांनाय 5 जुनाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों फोसावजानाय क'क्राझार जिल्लानि रायमना माहारियारि पार्कखौ दिनै हाग्रा बिफाननि मन्त्रि परिमल शुक्लाबैद्या बिथाङा बेखेवनानै होसिगोन। लोगोसे आसामाव दिहिं पाटकाइखौ 7थि हादरारि पार्क महरै गनायथि होबाय। बे दिहिं पाटकाइआ डिब्रुगड़ आरो तिनसुकिया जिल्लानि गेजेराव गोग्लैयो आरो बे पार्कनि गुवारा 234.26 बर्ग किल'मिटार। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया काजिरङानि कहरायाव आसामनि गासैबो जिल्लानि एसपिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन। जाय सावरायलायनायाव आसामाव बांबाय थानाय क्राइम आरो ड्राग्सनि फालांगि बायदिफोरनि हेंथायै गोदान आदब खायदाजों गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय सावरायलायनाया जादों। लोगोसे आसामाव गोदानै 35,000 पुलिस फर्सआव साख्रि थिसननायनि खोथाबो बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि मादाव 12,000 पुलिस कामान्ड'फोर आरो 23,000खौ पुलिस थानाफोराव थिसननाय जागोन। बेनि थाखाय आसामाव 10 प्रफेशनेल कामान्ड' बेटेलियन्स दानाय जागोन। बेफोर प्रफेशनेल कामान्ड' बेटेलियन्सफोरखौ आसामनि माखासे जेंना गोनां जायगाफोराव डिउटि होनाय जागोन, जेरै आसाम नागालेन्ड सिमा, तिनसुकिया जिल्लानि माखासे जेंना गोनां जायगाफोर आरो बिटिआर ओनसोल। बेनि अनगायैबो आसामनि माखासे हाजो ओनसोलफोराव डिउटि होनाय जागोन। बेनि अनगायैबो आसाम पुलिस थानाफोराव पुलिसफोरनि
वार्कलडखौ खम खालामनो थाखायबो आसामनि मोनफ्रोमबो पुलिस थानाफोरावनो मोननैयै शिफ्ट डिउटि होनो थाखायबो बिथोन होदों जायनि थाखाय थाबैनो 23,000 पुलिस फर्सखौ थिसननाय जागोन मख'नो गोनांदि आसाम सरकारा 1 लाख साख्रि होनायनि सायाव खोथा होदोंमोन पुलिस फर्सआव 35,000 साख्रि होनायाबो 1 लाख साख्रि होनो खोथा होनायनि सिङावनो फैगोन लोगोसे आसाम पुलिसाव बांसिनै रोंगौथि थानाय आरो स्किल्ड मेनपावार लाबोनो थाखाय गोदान रिक्रुटमेन्ट रुल्सफोरजों आसाम पुलिसाव थिसननाय जागोन होननानैबो मिथिहोदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव बांदों ड्राग्स फालांगि खालामनाय आरो लाइमोनफोरनि ड्राग्स लानाया जाय ड्राग्सआ जेब्लाबो जिउखौ खोमसि फारसे लाङो बेनि सायाव दासिमबो सांग्रां जायाखै माखासे लाइमोनफोरा क'क्राझाराव फिन हमनो हादों ड्राग्स लाबाय थानाय 5 लाइमोनफोरखौ मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार पुलिसा क'क्राझार डन बस्क' साखाथिनिफ्राय 5 ड्राग्स लाग्रा लाइमोनफोरजों लोगोसे मोन 21 ड्राग्स कन्टेनार हमनो हादों हमजानाय 5नि मुङा खोदोमथलानि बिमल ब्रह्म दतमा मलान्दुविनि खोमथा ब्रह्म दलगाव चिरांनि सुरज नार्जारी बेंटल चिरांनि बिबुल बरगयारी आरो शान्तिनगर क'क्राझारनि टापु मण्डल सुबुंनि देहायाव कर'ना भाइरासआ गोसारनायनि उनाव जिब जुनारनि देहायावबो मोननाय जादों कर'ना पजिटिभ तामिलनाडुनि मधुमालायनि टाइगार रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव मा 28 मैदेरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों मैदेरनि देहायाव कभिड-19 नि लैखोन नुनायनि उनावनो 2 बोसोरनिफ्राय 60 बोसोरनि मैदेरनि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाया जादोंमोन जेराव मा 28 मैदेरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों मा 28 नि मादाव मा 26आ गेदेर मैदेर आरो मा 2आ उन्दै मैदेर दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों